मोनद' हारिनो एसटि होनो लानाय थांखि आरो बिटिसिनिफ्राय जा एसटि होनायाव मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया एबा एनअसि होनायनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनाया गोबां सोलिबाय आरो सोलिबाय थादों आरो इयुनावबो जेनेरेशननि सोमावसारनाया सोलिबाय थागोन। नंगौ बे समाव मख'नांगोन थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा आथिखालनि फरायसाफोरनि जा जाखांफुहांनाय लाइमोन फरायसाफोरनि सोमावसारनाया गोबां हादोर नाङैनो गोहोम गोग्लैदों, जेराव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरा एबा ट्राइबेल माहारिफोरखौ जौगाखानाय मोनद' हारिफ्रा ग्लाब ग्लाब मन'ग्लाबनो थांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै आथिखालनि जा लाइमोनफ्रा बेखौ बुजिनानै आथिखालनि लाइमोनफोरा थांनाय 29 नभेम्बर खालाराव क'क्राझार सोहोराव सोमावसारनाय लादोंमोन आरो बे सोमावसारनायावनो बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव मोनसे जाथाय जायो आरो बे जाथाय जानायजों एबा जाथाय जानायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बे समाव अजद दैखांदों, गोबां बे समाव बाथ्रा बुंदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 29 नभेम्बर खालाराव आथिखालनि जा जाखांफुहांनाय लाइमोन फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनायाव जाथाय जादों। बे जाथायनि इसिङारियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आखाइ दं, दुलाराय बर' फरायसा आफादनि आखाइ दं होननानै बे समाव अजद दैखांदों। बेखौ लानानैनो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बे समाव मख'नांगोन दि आथिखालनि जा लाइमोनफोरनि एबा लाइमोन फरायसाफोरनि सोमावसारनाय, बे सोमावसारनाया मोनद' हारिनो, जाय मोनद' हारिया गोबां जौगाखानाय, बै जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय जाय गोग्लैसोनाय मोन जिब्रै एक्जिस्टिं एसटि एबा ट्राइबेल माहारिफोरा माबोरै थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। जाय 2 कौटिनिबो एबा 190 लाखनिबो बांसिन मोनद' हारिया पपुलेसन दं। बै 2 कौटि थाखानाय एबा जौगानाय हारिफोरनि जुदि एसटि होयोब्ला बे 40 लाखल' थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा माबे थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जागोन आरो जोंनि इयुना मा जागोन बेखौ गिखांनानै आथिखालनि लाइमोनफ्रा राजखान्थिजों एबा मायबा मोनसे आफादजों जेबो सोमोन्दो थायालासेनो गावनि गोसो बायदियै गावनि इयुनखौ गिखांनानै मन'ग्लाबनायखौ गिखांनानै बे समाव सोमावसारदों आरो बेखौ लानानै सोमावसारबाय थादों आरो सोमावसारबाय थागोन। इयुनावबो बे सोमावसारनाया थाबाय थागोन होननानै आथिखालनि लाइमोनफ्रा गोबां सोंखारिदों एबा गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेबायदि फरायसाफोरनि सोमावसारनायाव इउपिपिएलनि आखाइ दं होनना बुंनायनि सायाव रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा जे फरायसाफोरनि सोमावसारनायाव इउपिपिएलनि आखाइ दं होनना बुंनायनि सायाव माबायदि अजद दैखांदों एबा फिन जाथायदों जों बिथांनिफ्राय आबुङै फिन आरोबाव बिथांनि बुंनायखौ खोनासंफिननि। जे जोंनि थांनाय 29 नभेम्बर खालि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बर'लेण्ड आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा थांनाय जोंनि बे बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'खौ गाग्लोबनायनि बेलायाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरन्स हाग्रामायाबो बावहाय इउपिपिएल दोलोनि आखाइ दं आरो इउपिपिएल दोलोनि थुनज्लायनायावनो बे खामानिया जादों होननाया सोमोनांथावना आरो सोंखारिथावना। जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि इयुन, बिथांमोना इमसनेलि जा खामानिखौ सेक्रेटारियेटखौ एटेक खालामबाय बा बिनस्थ' खालामबाय, बियो आयेन बेरेखा जादों, बेखौ जोंबो गनायो। नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै रायखसनि खुगायाव मन'जाहां अबस्थाखौ नुखानानै इमसन जानानै सोमावसारदों, बे सोमावसारनाया
सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो BPFनि मानसिफोरा UPPLनि फिसाफोर बा न'खरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बायदि जादों। नंगौ, बावहाय UPPLनि गथ'फोरबो फिसाफोरबो थागोन, BPFनि फिसाफोरबो थागोन, BJPनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन। UPPL, BPF, BJP, कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा। खिन्थु बर' बिमानि राव रायग्रा, बर' बिमानि आसारखान्थि, हारिमु, राव थुनलाइखौ सिबिग्रा बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल। जाय ट्राइबेला रोजा रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव, हारिमु, थुनलाइ, आसारखान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय, बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा। नाथाय बिदि होननानै दिनै BPFआ UPPLखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोनदों।